दंफांग्राया नै नायनो गोमोनजोब वाव थाखा थफ्ला थाखाखौ बाव सोजोबबाय जों बस्थायाव पेकिं खालामजोबबाय गुड इभिनिं बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअ'आव ओमफ्राय दिनैहाय जोंहा गय बागान हानदों आरो आंनि बागान मानि रायजोनि बागान मानि आंनि बागान आंबो सासे नालाय ओमफ्राय हानै गेजेर नांबाय आरो नै पुरा थाखा वाव गय बागान जोब ओरैहाय बिराद बुरजा हाजिरा लादों आङो हाजिरा नायनो हागोन बिराद दुरबल हाजिराफ्रानो 12K आव हाबग्रा बिसोर 10K बा हाबो दाबो 12K आव हाबग्रा जोब हाजिराफ्रानो बिराद दुरबल आंना दिनै नै गय बागान हाननाया नायदो जुथाफ्राथ' बासेरदो नैबेखौ हाजिरा लादा ओरैनो हरलाय एसे गया गावगायो जुबोलाय नै बिदि जुबोगोनदांलै हाजिरायाथ' दुरबल जायो हाजिराया थाखा फै एबाराव अबे 12K अबे 12K फै थाखाया थाखा बे माबायाव ओमफ्राय खय बिगा दंबावो जोंना आंनि बागाना 10 बिगा खम 8 बिगा जानो होमबाथ' माने आंनि बागान माने रायजोनि बागान माने आंनि बागान माने जों साफा मेम्बारशिप नालाय रायजोनि बेहा भिटामिना एसे खम जादों गय फाननाय फैसाजों जों बोसोराव मैसो मावो आरोखि रायजोआव ज'नो मा होनदोंमोनलाय मैसो मावो माने मैसो जायो जोङो बांलाय बेलेगसो बुजिबायमोनलै ओरै हानगासिनो नै बेहा बस्था लानानै जमबाय थागौ साखनद्रा हरबादि ओरैबो वाव आइना हिन्जावा माला लायोब्रा एबारनि बैसागाव भुमिखाया नोमबाजैया भुमिका फिसायसो जालायबाय नोंबो भुमिकाखौ बिराद फसायनो आसोल बिदिबा आंसो भुमिकानिया सिनायला आरोना नोंथांमोना सोरबा सोरजोंबा माबालाबायो आरोना जरायलाबायो ओमफ्राय खिन्थु आंसो आरोना अरिजिनेल बिदिबा भुमिकाखौ लागारसै होनबा नों गय बागान फाननायजों लादोलै लागोन ओमफ्राय आंनि लेबारफ्राथ' गोगोम दङ आइयै आंनि लेबारसो जाखोना आंखौसो लेबाराव बाहायखो होमबा बेखौनो सानो नांगौ हारसिं लागाय आइयौ दैनिक बानग्राखा बेफोरसो हाजिरा मेना बेफोरसो दा बेखौसो फसायबाय आं मालिकलै फुरा जाय सिख्लाया फैयो बे खाफालानो जोंलाजोबखागोन बेफोरबायदि बागान थानायाव नङा मा पार्लार सप्तायाव पार्लाराव सोबाय थागोन सानथामजोंनो बावसो बब सानथामजों सोग्राबो दं नै गय बागान फाननानै पार्लाराव मा माखौ बोयो मिथिगौ नोङो पार्लाराव मा बोयो मिथिगौ नोङो सुगुर बोयो खानाय बोयो जुखाम बागान दंलायबावोसो नै बेनाव बे आंनि जुखाम बागाना खेबैलै बेयाव मालायनि बागानबाबो गावनि होननानै लानायावथ' साबद्रायखायो बेखौ सानै नांगौ रायजोआव गय हानदों नालाय सनाफोर ओमफ्राय रोगानायाव बाहाराव आं बिराद मोजां गोसो गुदुङै रोगाबाय औ दे बिदिनो मावनांगौ हाजिराखौ मोजाङै हाजिराखौ बिदिनो मावनांगौ दे एब्रा गय हाननाय टेकनिकआ थाइसेबो गाला बे नै नोंगौलै मानसिया एसे सिखावदबना ओंखायनो रोंगौ फरमुलाफोरखौ टाउनाव गय फिथाइ खावग्राया बेनो रायजोफोर नायनानै लाखा फुरा खोदोमथलानिखौ बेनो खावजोबो गय बागानखौ होनांगोन ना नै गया गोलैसै दंफांग्राया नै नायनो गोमोनजोब वाव देन्जारलै रोंमारगौथ' मानसिया नै बेखौ बस्थाजोंसो बुलाबायो नङा नै हाग्रा मोना नायदो संसदना गैखाया सयथिनोबो हमखांग्रा एथ' लेजि जानो नाङालै बारसिनलाबाय था मोखाङाव गोलैदेरगाराबोलै हाग्रानि सफैयालै फंबाय
thumbnail photo लांसै लांबाय नै ए गय बिदै लोंग्राबो दं नै बोरा गोथाव दा हाब नालेंखरा हाया वा बा बा दायदे सासे खाग्रा सासे गय जासिमग्रा बांद्रायबाय नङा गयानो जिगाराबा माबायदि बिनि रसा हाबाब नालेंखरा हाया गोदैथार मानसिया बिराद ओंखाम उखैबायनो फुंनिफ्राय मोनजायाखै दा गयखौनो अरखा बिदै लोंलागासिनो नै एक नम्बर बाब एक नम्बर गोथाव होनदों नामा गोदैथार गोदैबाव माने जोंना गया दा हानखांजोब्बाय आरो खननांगौ एसे दंबावो बेखौ खनसै ओमफ्राय फायखारिनो लागाय हरजोबनोसै जोङो ओरैहाय खनखांबाय नै जोंना आइनिया खनगासिनो ओरै फुंनिफ्राय खननानै जाला सेला ओंखाम गोग्लैजोब्बाय ओंखामखौ मोनजायाखै नङा गैया खोन्थालोम दा लागायनोसै बेदर सेक्रेटारि गावबुरा सिग्रा थरसेखौ मोना जाखायाखै मेगनाव मोदै गलाजोब्बाय नै एकदमबारे नायदो बिराद खस्थ' मोनबाय नङा होमबा औ बिराद खस्थ' मोनबाय ओमफ्राय दहाय फुंनिफ्राय हानदोंमोन आं ससेनिफ्रायसो गेजेर नांखाबासो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो भिडिअ बानाया साननानै थादोंमोन आरो ओमफ्राय दा भिडिअ बानायबाय बेनो रायजोनि गय बागान आरो रायजोनि गय बागान हानदों गोगोम गुवार आरो फुरा जों लागाव सोरनिबा हाबा जाबा बेखौनो हरजोबखायो गामिनि थैबाय ओरैबो खागासिनो नै खनायाव खाखुमागासिनो ओमफ्राय सिख्राब्ला थाल लाखादै जों लागाव बिराद फाग्ला सेंग्राफोर दं रायजोनि गय बागानखौनो गावनि होनना खिन्थानानै प्रपस खालामग्रा जेरै नैबे रायजोनि गय बागानखौ गल्डेन नुबायदो भुमिखाखौ फोथायबावबायनो मालाबा गय बागान खिथाफ्लानानै फाग्ला खानाय बोनो हरबाय जोंना नैबे गय बागान खिथानो रोङा मोनाखै दाबो गैया दारिफ्रा मोनलाजोब्बायलै नै सनाफोर मा खालामनांगौ फुरा थाखा थफ्ला जोबसै नै थाखाखौ बाव सोजोब्बाय जों बस्थायाव पेकिं खालामजोब्बाय सुजोब्बाय आरो थाखाखौनो फुरा ओमफ्राय हौरै माखासे दंबावो बाव 31 कुइन्टेल 80 केजि दं आरो बाव ओमफ्राय हौरै बागान ओरै गिदिरथारना बागान हरै बारनानै मोनसे जायगा दंबावो दाबसे जायगा माने बेखौ देखायगोनां थांगासिनो नै फुरा थाखा गय बागानजोंबो दि थाखा फैयो बेखौ मिन्थिनानै लादो रायजोफोर ओमफ्राय आं ओरै बागान सेर थांनानै बै मोनसे सुहैनो थांनाय जायगायाव थांसैलाय आरो सुनो थांगासिनो दा ओमफ्राय भिडिअखौ एसे इन्टारटेन सिस्टेम खालामलांनाय जाबाय नोंथांमोना माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो गय बागाननि फैसा हायनाय जाबाय बे माने आंनिथ' नङा जाहैबाय बे रायजोनिसो जोंनि गामिनि रायजोयैनो गायनाय आरो रायजोनि हा ओरैनो बेखार खालि दोनालासिनो माबा मोनसे इनकाम फैनाय आबाद मावबाय माने बे गय बागानानो जाहैबाय आरो जोंनि गामिनि नै ओरै जोबफैबाय ओइ नुहुरनाया बेयाव सुनो नागिरबावबाय आरो ओरै फैनानै सुफैलायबाय नै ओरै फारसेथिंजायनिखौ वा सोग्राफ्रा सुगासिनो नै जों दा मोजां नायलै सार